नोलोबारि ओनसोला बर' हारिनि सोमावसारनायनि मोनसे जारिमिनारि थावनि। मिर्गा खायलामोन बायदि गोबां गेदेमा सुबुंफ्रा बे ओनसोलाव जोनोम मोनदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि बोसोरसालिया जथुम्माया खुंफुं जाबाय। मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीनि गोनांथार बिबुंथि। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि बोसोरसालिया जथुम्माया सानथामनि हाबाफारिजों नोलोबारि दखना लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मैया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुं जाबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनायजों लोगोसे बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी आरो गोबां मेलेमजिबि रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव हाबाफारिया मोनसे जाफुंसारै खुंफुं जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै गेवलां मेलनि बेखेवगिरि नीलकान्त गयारीया बेफोर गोनांथार बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनानै होयो। मोनसे जारिमिनारि जथुम्मा बियो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे नोलोबारि जेराव जादों लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालि लांगोनायाव। बे जायगाया मोनसे जारिमिनारि बिहोमा दङ। बर' हारिनि आगोलनि जि सोमावसारनाय, बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु, बर' हारिनि सिनायथि, बर' हारिनि सोदोमस्रि रैखा खालामनायाव बे जायगानिफ्राय गोबां बिहोमा दङ। दिनै बेबायदि जायगायाव उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादा 50थि बोसोरारि जथुम्माखौ खुंनाया थारैनो जोबोद बाख्नायजाथाव आरो मोनसे जारिमिनारि हाबाफारि। मानोना आं दिनै रायखांगोन बे जायगानि माखासे गेदेमा सुबुं, जोंहा गपाल राभा बिथांमोना बिनि आर्किटेक्चार, बिनि दाबुर बसुमतारी बिनि आर्किटेक्चार आरो बेवहाय माखासे गेदेमा सुबुंफोर अमरेन्द्र स्वर्गियारी, सुजेन दैमारी आरो लोगोसे माखासे बिर जोहोलावफोर, जेरै जों रायखांनांगोन मेरगा, बै समाव मेरगा होननानै बुङो, खायला जों जायखौ बुंदों बै समावहाय, आरो लोगोसे जोंहा बेवहाय गोबां बिनि मुंख्लं जोहोलावफोर दङ। बिथांमोननि बे गोथार जायगायाव बे हाबाफारिखौ खुंनाया थारैनो जोबोद मोजां जादों। आरो दिनै आं नुदों बेवहाय जेसेबांनाखि रायजो राजाया मोनसे उत्साह देखायदों, बे थारैनो जोंनि हारिनि थाखाय मोनसे मोजां सिन बियो। बे जायगानि जेसेबांनाखि फोरोंगिरिफोर दङ, सानसुमैफोर दङ, जेसेबां फरायसालिफोर दङ, जेसेबां गामिफोर दङ, बेवहाय थारैनो बाहागो लादों आरो बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामदों। बे जोंनि थाखाय जोबोद मोजां मोनसे नेरसोन होननानै आं बुंगोन। थुनलाइ आफादनि जिथु जथुम्मा बे फैगासिनो दङ, समाव गाहाय आलासिखौ लानानै जिथु थिग जायाखै, दासिमाव माबायदि? जोङो गाहाय आलासिनि बेलायाव फ्राय थिग खालामबाय। आसामनि मानिजाथाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो गाहाय आलासि जागोन। आरो लोगोसे जोंनि बे मेलखौ बेखेवनानै होगोन जोंनि बिटिआरनि गाहाय मन्थ्रि प्रमद बर' सार बिथाङा। जोंहा बियो आनअफिसियेलि जाबाय, खिन्थु अफिसियेलि दासिमबो जोङो डिक्लेयार होथ'वाखै। बावैनो जों नोंथांमोननो डिटेल्स हाबाफारिखौ नोंथांमोननो जों मोनहोगोन, गासैबो रायजो राजानो जोङो मिथिहोगोन। नाथाय नैबे बाथ्राया सैथो जे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनि दैमु नोगोराव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जेनोखि 9, 10, 11 आरो 12 बे 2025 जानुवारियाव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया थारैनो जोबोद मोनसे जारिमिनारि जागोन आरो जोबोद नायनो गोनां जागोन। जिहेथु बे हाबाफारियाव जों गासै मोनस्नि सेमिनार जों लादों आरो बेजों लोगोसे गोबां आयदानि सायाव जों बेवहाय सावरायगोन। रायजो राजानो जोङो मोनसे खराग जों होगोन, फरायसाफोरनो जों मोनसे खराग होगोन, जोंनि मेलेमजिबि, जोंनि सानसुमै, जोंनि स्कलार बिथांमोननो जों माखासे खराग लाबोनानै होफैगोन, जाहाथे बिथांमोना बेनिफ्राय माबा मोनसे मोननो हायो। बे खोथाखौ जोङो सानबाय थादों। मानोना दिनैनि दिनाव डिमाकुसियाव जानो गोनां जथुम्मा बायदिखौ खुंनो थाखाय जों जि आन्दाज खालामदों बेवहाय गोबां रां खरस जागोन। नाथाय जोङो मोनसे खोथाखौबो नोजोर होदों, बे खरसाया जाहाथे ओरैनो थांगारा, जों माबा मोनसे समाजनो होलांनो हायो नामा। बे बिथिङाव बर' थुनलाइ आफादा बानजाय आफादखौ लानानै
सानबाय थादों खामानि मावबाय थादों सान हर माखासे बेन्सार फरायसालिफोर जिहेतु बिथांमोना मोनसे आसायाव दासिमहालागै दंबाय थायो बे समाव नोंथांमोना सरकारजों माबायदि सावरायदों बेयाव सरकारि खालामनायनि बेलायाव बे बेलायाव जोंनिफ्राय मोनसे खोथाया क्लियार जिहेतु बिटिआर गोरोबथानि 6.3 आव बे रोखा रोखा लिरनाय दङ आरो बेखौ लानानै जों बिराद आशाबादि नाथाय मोनसे बाथ्रायाबो सैथो जे जिहेतु दासिमबो जोंनि माखासे गोहोफ्रा आसाम सरकारनि आखायाव दङ जायनि थाखाय जोंहा बिटिआरनि मानिजाथाव गाहाय प्रमद बर' सार बिथाङा गोसो जाब्लाबो माखासे खामानिखौ मावनो हाया बे खोथाया स्पष्ट अब्लाबो जोङो प्रमद बर' सार बिथांखौ जोङो नारसिनबाय थादों जे 6.3 नि जेनोखि दफा मथे आरो बे गोरोबथानि मथे बेफोर खामानिया जानांगौ मानो होननानै बुङोब्ला जुदि बेखौ मावनो हायाबा जोङो आसाम सरकारनि सिङाव थानांनाय बायदि जागोन आसाम सरकारा दि दासिमबो एडुकेसन डिपार्टमेन्टखौ गावसोरनो सालायो बेबायदि मोनसे सावगारिखौ रायजो राजाफ्रा बुजिना लागोन बेखायनो जोङो सरकारखौ बुंदों बिटिआर गभर्नमेन्टखौ जे स्कुलफोरखौ हारिमानि लानांगौ आरो जोङो बर' मिडियामनि बेलायाव जोङो स्पेसियेलि जेसेबांनाखि लाजाथावथाव बेफोर फरायसालिखौ लाजोबनांगौ होननानै जोङो लुबैदों आरो जों हास्थायो थांनाय बावैसो सान माखासे जिथु बेयाव लिस्ट आउट जानायनि मोनसे खौराङा गोसारबाय थादोंमोन समाजारि जों दासिमबो रोखा नङा बे बेलायाव जोङो चिफ सारजों सावरायगोन आरो लोगोसे एडुकेसन डिपार्टमेन्टजों जों सावरायगोन बिटिआर गभर्नमेन्टनि एडुकेसन डिपार्टमेन्टजों आरो आंनि मिथिनायाव जों बावैनो ज' जिरायगोन आरो बे आयदाखौ जोङो रोखा खालामनानै लागोन